Hello guys, welcome to Janda Fakla Ekdo channel आरो नोंसोर गासिखौबो नैबे आंनि Janda Fakla Ekdo channel आव गासिखौबो बराय हरनाय थालायबाय दिनै नोंसिनो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरो ना बे बुस्थुआनो जाबाय ना बारलि ओमफ्राय एम्बु आरो ना आदैमोन माने मैया आङो जा ना हमदों एम्बु हमदों बेयाव दफ्रा अखा हादोंमोन ना माने ब्लक खालामनो सानदोंमोन एम्बु हमनायफोरखौ ना माने बेयाव आं ब्लक खालामनो हायासै ओमफ्राय जा आरो ना आदैमोन माने आं एम्बुसो हमनो थांखादोंमोन एम्बु हमनो थांनाय दुब्लियाव आरो ना आं ना बारलि हमनानै मोनदों आरो ना आदैमोन आं बे ना बारलिखौ आं नोंसिनो देखायनो थाखाय आखायाव लाबाय दै दा देखायनोसै आदैमोन सोलौ नायदो आरो ना बारलिया मासे गिदिर आदैमोन एम्बुआ मा सुरा बेफोरखौ नायदो आदैमोन नै हा आदैमोन ना बारलि जा बुस्थुखौ आं मैया जानो होननानै आरो ना बयनिबो सिगाङाव फेसबुकाव बुंदोंमोन दा मैया आरो ना आं मैया अखा हानायाव हमनानै मोनदों ओमफ्राय एम्बुबो मोनदों एम्बुआ टेन्डार बुरजाखा आदैमोन नै एम्बुआनो बस्थासेखा बे एम्बु ओमफ्राय ना बारलिखौ र' देखायनो आं लाखिलै आदैमोन जानथाया लाखि हमबानो हमनायजों ओरै दुब्लियाव फुरा एम्बु हमनायफ्रानो ओरै दावखोलागासिनोमोन आरो ना माने दैयाबो गोदावथारमोन बारसिनलाबाय आं हारसिङै टर्चबो हमग्रा गैया लोगोफ्राबो एसे गोजानावसो मोन ना नोगोद लेंहरबाय आं दै गोथौआव थांथारसिमोन आरो ना इसेबानो नै ना बारलिया ना बारलि आदैमोन ना बारलि आयै दखेंलायबायसो बुस्थुआनो दखेंलायबायनो बारलि आदैमोन बारलि जानथाया आरो ना मैया होनदोंमोन ना आं फेसबुकाव ना बारलि मोनगोन ना मोनाखै आदैमोन अखा हानायाव होननानै बुंदोंमोन ना नै दा आंनो हमबाय आरो ना मैया नागिरनानै जादो होनदोंमोन आदैयासो मा नाम मोनथाय बे कमेन्टआव होनहरदोंमोन आरो थेंकियाव नागिरनानै मोनबाय नै माने ना बारलिखौनाथ' नागिराखैमोन आङो एम्बुसो नागिरहैदोंमोन ओमफ्राय दिनै दा ना बारलि मोनबाय आरो ना आदैमोन ना बारलि एन्जय नङा आदैमोन र' आदैमोन एम्बुबो दङ एम्बुबो राननांगौ ना बारलिबो नै जों साथामल'खामोन ओमफ्राय दा ना बारलि मोनबाय आरो ना मये गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबायला ना बारलि देन्दार जानो लुगैखादोंमोन आरो ना आं ओमफ्राय दा मोनबाय मोनमारबाय फाइनालि ना बारलिखौ फाइनालि मोनमारबाय ना बारलिखौ फाइनालि आदैमोन मोनमारबाय लाखि मानसिनाव जेराव सन्देरो आदैमोन हाजेनबाय आदैमोन बारलिसो दा आदैमोन ना बारलिखौ रानखांबाय ओमफ्राय एबारना एम्बुनि फारि आरो ना दा एम्बुनि फारियाव दा सानै केन्डिडेटफ्रा बस्था लायदों आदैमोन नोरै बस्था लायदों एम्बु लानो आरो ना दा आं नोरै बेरायहैनि ना बारलि दावखोगोन ना दावखोबावाखै दसे थानानै एम्बु रानसै आदैमोन बिन्दासनो लाखिखा आदैमोन एसेब्लाबो ओरै देंग्राय देंसि मोनहैबाय ना बारलिखौ आयौ जि बारसिनदों आङो थ'सानो थ' सोदाना सोमनानै गाज्रि जाबावदों खुफ्लाव सासे लोगो फैयाबाथ' मोनखालामोन आं ना बारलिखौ आदैमोन माने दै गोथौआव थांखानोसैमोन आरो ना जोगारबाबो हायाखै आरो ना बारलिखौ बरिया गिदिर जाबाय बिन्दासनो एबारना जाहैबाय एम्बु राननायनि फारि एम्बुखौ नायदो आदैमोन एबारना एम्बु बें नैबावबो ना बारलि दावखोफैदोंनोलै आदैमोन जोंनि गामियावबो मा होनोमोनलाय बै सिंमारिनि मानसिफ्रासो मैया 12था ना मानसिखौ मोनदों जाहैबाय नोरै बादग्रा होनानै बिराद ना बारलि दावखोजाहैबाय आदैमोन बैयाव बै सिंमारि गामियाव माइलेपारा सिंमारि गामियाव आदैमोन हाब अखा हाबावगोनदांलै दाखा जोमै गोसोम वाव आदैमोन एम्बुआ नै बस्थायावसो दङ माने एम्बुखौ दा रानसै आरो ना आदैमोन ना मोनाखै बस्थाया एम्बुखौ रानसै देखायलाय एम्बुआ देखायलाय बें दाउआनोथ' এটা खाथिबाल सिखालायनो लगायबाय ना देखायरा मानसिखौ जाम्बिलाय
बांद्राय अमाखैलै आदैमोन बांद्राय जाया थोयो जिखुनु जाया बिदै बिमानाव मादै नै बावदोंसो बेयावनो लाबोदो बेखौनो लाबोदो बस्था सिथारा दं no Đây, không đưa. Mình vẫn nên thì cái này. Thì gì vậy mà khá sĩ? Em vừa. Đây là ra. Vòng. Em vừa. 살아있잖아 here. Đây. Orang sih yang kutang di dengan terbaik. Teplak Kecaran sini lagi gitu kok. sambil cukup dong mana. Ui. Ayo. Kan aku tengah ada ulang kena. Aku gitu. Ini ada gitu bisa juga kan. Mau sama ini sama ini. Sin. Dari gitu ngau dah. pasti disapa lah. Nah, mari kan, Joy. Di mana? Ayo. Phải là nên nó được à. Ulang mau du lịch phải cái gì? Ulang mau du lịch sang này. Để mà đóng thế. Cứ đàn nó ra nè sắp sinh khảo nhỉ. Nang lại dah. Ini bos telah banyak ya, pala. Ini barang burai berkurang sih. Bismillah dong. Lòng phải chết. Tahu je jauh mana. Nunggu nak mana? Nunggu apa pun mana? Một khắp yêu. Mijam kurang sih. Mắn không phải thịt nó ăn. Cả cái kia nó bỏ. Nó có dây. Cho là những gì này. Kau betul ni. Mana dah sini aku. Cái cái đầu xì. Mana dah? Alah, jaga gitu. Tham gia thùng có sao ạ? Kalau kita sekali sorban sekali kan hasil yang baik. Cái gì vậy không? Không mà ăn. Đi. Ai khá là là hết. Vui vui thôi không phải. Allah. Chăm lòng. Yang terpin. Mana lang kali kita habis ni. Phải bạn thì. Cái con sắt. Sudah korban, nasuhur. Dah lah, mu na ada tu lah dulu. Saran deh. Mu lah apa kita buka? Mu na dulu nu kali. Đầu tiên nó có thùng bông
गिदिर सिनगासिनो नामा र' मा खालामदों गाबबावबाय खोनालै थावर खोनाला गथ' दिनाव खम गाबगोन नोङो गाबखागोन माने रुनांगौ एबा दसेनो होबाय एखे जोबखासै लेबार ना जायखिजाया बोरै मोनबावो बस्था सिङाव थानायासो थांबायलै ग्लास नङा रा थैनाय मोना जाखै बारलांगोनलै थैयाखै आदा मरा नोंबो आदा दासो थार मोनदों आंबो मना लाबोनो जाबायमोन आं बेसे जानांगौ जायाखै फाग्लाय बुना थिखोना मिथियाखै आदैमोन नैबे जाहैबाय थैनायखौथ' जों रानासो जाहैबाय जोंनो गोथांखौ सासेयाव खय केजि गोलैनाय जाखो बा 3 केजिनि बारा गोलैबाय आरो ना आदैमोन माने जों फलान जाहांबाय आदैमोन दैलाङा फैलायबाय नालाय सानथारा फलाना जाहांलायबाय आदैमोन ना एम्बु खुसिया बारलि नागिरनाय फलाना जाहांलायबाय जोंना नै दा बे भिडिअ'आ आदैमोन बेखिनियावनोसै आदैमोन माने मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना शेयारफोर खालामलाबायदो गोसो गोथारै आरोना आदैमोन थुनथेखे थाङोदो टुवेल्भके थांबाय आरोना इउटुबाव बांद्राय नांला 8,000सोल' नांसिगौ आदैमोन थुनथेखे थांनो अननानै गोख्रैनो थाबैनो थाब खालामना होदो आदैमोन गोजोन्थों बेयावनो दिनैनि भिडिअ'आ खाथम बाय बाय